Hambai sini media no বিশেষ করে তিনি বেলাখান খাইরুকমা সিংসাতে কাইসা ঘটনা जोंरो नुखायखा पूर्व लक्षीपुर एडिसि विलेज नि तिनि ताखुक अरनि नुखुं मियाव हठात खालायै नबारो गावनि लगानानि सेगुन बुफां फांसा बायै नक एकदम फोताबसा हावक गोफाजाक खालायजाक बेलाखान वाना मैसा खूब खाइरुकमायसा आं बरनो नुगै बेलाखान खायखा बरक बेलाखान गरिब दंनानि जानानि माइ ग्रै ताबखौ नक्सुरि सिकरिखा बरकनि ओंखाय अबनांकिनि आं काइसे मीटिंग आव फाइमानि तेलियामुरा जाकमगा थलो आजागा जिन अरुण साका न हाय अवस्थान आं नायनि मा फाइजा बेलाखान खाखामका बिन अवस्था नुगै ओंखाय आं आनलगि दङ जिनि मंगिया गामि ब्लकनि ब्लक चेयरमैन दङ जिनि आईपीएफ नि लीडर्स जिनि ताखु बिदान जों ब्लक चेयरमैन बाय सालायजा अबनति जों ताम खालायमान सरकारनि बुजारबै स्कोप बा फेसिलिटी जों बरनो रिमान बरनो सालायजा ओंखाय बखना ब्लग थाङै बिनि डकुमेन्ट आखतलाङै जमारनानि कक जों बनाबन इंस्ट्रक्शन रखा ओंखाय आं सानामु जमगा हायसि ए तिब्रा सारंनि बिरमान बुखौ याक्राक सिनायजों आसे कष्टङै दङ अब ताबो आं फाइनोखाय निजि साइमानखा बर जेबो जरते प्रब्लेम फेस खालाय दं ओंखाय आं अब गबंनामु जङो दिनै गभर्नमेन्टनि साहाय्य मानते तो समय नांनाय ओंखाय जारा खागोनां दंनाय बनो किसामिसा जबानामु जनाय राव जबा फाके बेलाय मोसानाय हामबाय हामबाय मीडिया पार्सनो मिया 5 तारिख सारेकनि 5:06 सिनो एरियाव ब्लाइफिनो नबा एवं वाति खुनाबाय जों मिया हरनि 9:10 आं खबर मांखा बे फुटबल एडिसि विलेजनि जामफ्लाय पाराव सिनि ताखु अरन जेबरमानि नक साकाव सेगुन खतमा बाय नक बाय थांका औनि बागै जों मिया कक साका जों तामु खायमान एवं तिनि बुना आं जे साका एकटा एप्लिकेशन सियाखै अबनो ब्लक मारनाय ब्लक परिमानि बिसिंतियो सिनि तहसिलदार एवं इंजिनियर फाइनाय फै नायमानि परे अबनो बुसुगिरातै माननाय अमत पूरा पूरी बाय थांका अम फुल डैमेज नि जे तंमानि अबनो रिनानि उंथु होने आं जतन कयो जिनि मंगिया गामि भिडिअ साहेबनो आं सानाय एवं सिनि ताबु एसडीएम फाइट दंनाय बनबो सानाय जाय डीएम नबो जों साहरनाय